लोखि फुजाखौ थिनालिखौ जानानै माबायदि मोनदों दा? आं एसे बिदिनो गाहाम मोनदों मानोना दावराव दावसि गैया जों माने अमा खाजिजों लोंबाबो माने डिस्टार्ब गैया आरोना मेन र'डावनो जिरायनानै जेबो प्रब्लेम मोनाखै मोजां आंनि बाथौ बेनोसै आंनि नेस ओरैजाय लोगो दं लोखि फुजाखौ जानानै ओमफ्राय दा जोंनियाव माबायदि मोनदों थिनालियाव जानानै दा बिनि फट'शुट बारा गोथाव मोनाखैलै नोंथाङा दा लोखि फुजाखौ थिनालिखौ जानानै दा माबायदि मोनदों नोंथाङा दा मा होनो सानदों नोंथाङा? फैसा थैजोब्बाय मा होनबावनो मोनबाय दावदै मोनबाय मैसो बेदर मोनबाय एम्फौ मोनबाय आरो थाव गुबै मोनबाय ओमफ्राय नोंथाङा दा बे मेलायाव फैनानै दा माबायदि मोनदों? मोजां मोनदों माने बोसोराव खेबसेल' जानाय थारमाने ओंखायनो मा होनबावनो आरो थेंक इउ